लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनांथार खोथा लानानै सावरायनो नागिरनाय जादों। दा बे सावरायनो नागिरनाया मा नोंथांमोनहा बारै नायनानै लानो हानाय जागोन जोबजासिम। गासिबखौबो नोंथांमोना मिथिखाजोबगौ जानो हागौ नोंथांमोननि गोसोआव साननायाव, नाथाय बिनि गेजेराव नोंथांमोनहा मिथिखादोंबाबो माखासेखौ बावनानै दङ जानो हागौ। बेनि थाखायनो बुंनो लानाय जादों, बेनि थाखायनो नायगोन होननानै आसा खालामबाय साफ्रोमखौबो। दा दिनै बे समाव नोंथांमोननो फोरमायनो लानाय बाथ्राया जाहैबाय दानि जेनाखि कभिड-19 नि थासारि एबा कभिड-19 नि अनगायैबो गुबुन गुबुन जेनाखि फैबाय थानाय बा जालांनानै थांखांलांनाय भाइरासफोरनि सायाव जोङो बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय जों मास्क गानो, हेन्ड ग्लभ गाननाय एबा डक्टरफोरनि थाखाय PPE किट बेफोरखौ जों बाहायनाय जायो। नाथाय बेनि सोमोन्दै जोङो बाहायनायनि गाननायनियावनो जोंनि बाहायनाया जि जोबनानै थांदों बेखौ बाहाय बुंनो नागिरनाय जादों माब्रै खालामनाय जागोन। दा बाहाय नुनो मोननाय जादों साफ्रोमबो नोंथांमोना मिथिखायो मास्क गाननायनि बेलायाव मास्कखौ जों साफ्रोमबो गानो, नाथाय बेनि बेलायाव हेन्ड ग्लभखौबो जों गानो आरो PPE किटखौबो जायफोर फाहामथायाव मावो बिथांमोनाबो गानो। दा गाननायनि बेलायाव गानखांनायनि उनाव जोङो बेखौ थाबैनो जों सुबाय थानायनि जों राहा लानो नांगोन, नङाबा बेखौ जोङो मोनसे मास्कखौनो गाननानै थांनानै फैफिननायाव आरो दोननानै बेखौनो गानफिनबाय थायोब्ला जायखौ जों होबथानो नागिरदोंमोन बे होबथानो नागिरनायखौनो जों आरोबाव दोनथ'नानै सोफिनोब्ला आरोबाव बेनो साबदेरनाय जागोन आरो नोंथाङा आरोबाव जिखौ जाय जायगायाव दोनगोन बेयावबो बे बारदेरनायनि राहा जानानै थानांगोन। दा बेथ' थांबाय, बे गोरलै बाथ्रा, बेखौ साफ्रोमबो मिथिखायो आरो साफ्रोमबो बेखौ बाहायखायोनोखा। दा बिनि उनावहाय रायलायनो नागिरनाया बेसो, दा नुनो मोनदों गोबां खौरांफोरावनो एबा खौरांफोरनि अनगायैबो बाहेरा बाजारफोरावबो नुनो मोननाय जाहैबाय। दा बेनो जाहैबाय दा जेनाखि कभिड-19 थासारिजों साफ्रोमबो मास्क गाननांगौ होनदों, नाथाय मास्कखौ जोङो बेखौ बोसोरसे बाहायनो हाया। नोंगौ थिग, अर्थात मास मोनसेबो गानजायै मास्कबो दङ, थिगैनो दं। नाथाय मास्कखौ जों बाहायखांनायनि उनाव एबा मास्कखौ गानखांनायनि उनाव जोङो सोलियै जायोबा अबस्थायाव जों बेखौ माबायदि थासारियाव बाहायदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों। बे जाहैबाय जेराव मेरावनो गारलाबायनाय, बाजाराव थां लामायाव थां नोंथांमोना गोबां मास्क गारनानै नुलाबायनाय जानो हागौ। दा बेफोरबायदि गारनाया नाथाय जोंनि थाखाय बिराद गिदिर जेंना लाबोनो हागौ। दा जोङो मानसिफोरा हमनानै ला मास्कखौ बिदिन्थि होग्रा दिनै मास्कनि अनगायैबो बे मास्कखौ बुंनाय लोगो लोगो थांजोबगोन हेन्ड ग्लभ बा PPE किटआनो। PPE किटनि बेलायावबो गोबां खौरां बिजोङाव नोंथांमोना भाइरेल जानाय नुगासिनोखा, आरोबाव खौरां बिजोंफोरजों सावरायजादों, सरकाराबो बेखौ गोख्रों राहा लानाय नुनो मोननाय जादों। दा नाथाय मास्क आरो हेन्ड ग्लभनि बेलायावबो बेनो जानानै फैगोन। दा जोङो जायखौ गिनानै जों भाइरासखौ गिनानै जोङो गावखौ प्रटेकसन खालामदोंमोन, बे प्रटेकसन खालामनायाव हमनानै ला मास्क गाननायनि थाखाय नोंथांनि खुगाजों हाबलांनो हायाखिसै, नाथाय मास्कआव थालांबाय भाइरासआ, हमनानै ला बिजानुआ बाहाय थाबाय। बे बिजानुखौनो जों नाथाय बबेबा मोनसे पाब्लिक प्लेस अदेबानि लामायाव गारनानै दोनबाय, नाथाय लामायाव गारनाय लोगो लोगो बे मास्कआवथ' जायनाखि बिजानुखौ नोंथाङा गिदोंमोन बेयो बाहाय गारजाबाय, आरो बे गारजानायनि उनावहाय बेजों गुबुन सासे मानसिनियाव थाबैनो सन्देरलांनाया जोबोद गोरलैयै राहा जागोन। दा नोंगौ थिगैनो दङ, नोंथांमोना साननो हागौ बे मास्कखौ रावबो खननाय नङा, रावबो खना, थिगैनो दङ, गोरलैनानै थानायखौ रावबो खननाय नङा गारनाय होननाय, नाथाय जुनारफोरनि बेलायाव बेखौ रावबो होबथानो हानाय नङा। बेखौ नुनानै जुनारफोरा बेखौ हयथ' जालांनो हागौ, हयथ' मोनामसुलांनो हागौ, नाथाय बे जि मोनामसुलांनाय आरो जालांनायनि गेजेरजोंनो बे बिजानुआ नाथाय बे जुनारजों थांबाय, आरो बे जुनारा जेरावखि थाङा मानो बियो गोसारलांगोन। दा नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो सानहरनो हानाय जाहैबाय। दा बिनि अनगायैबो जों मानसिफोरा दा बेखौ नुनानै, नोंथांनि बेबायदि गारनायखौ नुनानै सोरबा सासे मोजां मानसिजों ओंखारदों होननानै हथात बिथाङा सोरबा सासे नुसन्नाया साननानै बेखौ जुदि खननानै गारहैयोब्ला बेनावबो साबदेरगोन। आरोबाव बेखौ जुदि एरगारनानै सावहैनो सानोबा बेनावबो साबदेरनो हागौ। दा बिनि थाखाय बे गुबुनखौ ओरैबायदि गाज्रि थासारियाव खोख्लैहरनाय जागोन। दा बिनि थाखायनो जायफोर बिथांमोनहा बेबायदि गारनायसिम जाहैबाय, अब्ला बेखौ न'आवनो गावनो बेब'स्था खालामनानै सावनायनि राहा खालामनाया जोबोद मोजां, गोनांथार। नङाब्ला बेखौ गुबुननो सन्देर होनाय जागोन, आरो गुबुननो सन्देरनाय लोगो लोगो गिदिंनानै गावनावनो फैफिनगोन, आरो लोगो लोगो एखेयैनो बेयो मास्क गाननाय आरो मास्क गानि बे एखेयानो थांगोन। हथात जोंनि भाइरासनिफ्राय जायनाखि सांग्रांथि लानाय, बे सांग्रांथिनि ओंथिया जेबो थानाय नङा। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन। नोंथांमोना हेन्ड ग्लभनि बेलायावबो बेखौनो साननानै नायनो हागोन। हेन्ड ग्लभ बाहायखांनायनि उनावहाय जोङो बहाबा थांबाय, बहाबा फैबाय, बायदिसिना बाजाराव गिदिंहैबाय, बेखौ आं नांला होननानै गारबाय, बाजारावनो गारनानै फैबाय, न'आव मानो लेथ्रा लांबावनो, बेबायदि मालाबाबो गोरोन्थि साननो नाङा। दा बेखौ नोंथाङा लानानै थांनांगोन, लानानै थांनानै नोंथाङा जे जायगायाव दोनहैदों बेखौ नोंथाङा आरामसे बेखौ सावनानै गारनायनि राहा लाथारनांगोन, नङाब्ला नोंथांनानो बेनि थाखाय फार्स्ट दायनिगिरि जाहैगोन। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो लादोंमोन। दा गोबां
गोबां निउस दा दहाय फुङावबो नुनो मोननाय जादोंमोन जे PPE किटनि लामायाव गारनानै थांनाय बेनि सायावबो जे माखासे खुंथायनि बिफान जेरै पुलिस बिफानखौ लेंहरनानै बेखौ गारनायनि बेब'स्था लालायलायनाय जानानै फैदों। दा बेफोरबादि बाथ्रा आरोखि दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो शेयार खालामनाय जादोंमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जाहाथे बेफोरबादि खोथाफोरखौ नोंथाङा खोनासंनो नोंथाङाल' मिथिनानै जानाय नङा। नोंथाङा नोंथांनि खुगाजोंनो फोरमायनानै होनो हानांगोन बेफोरबादि बाथ्राफोरखौ गुबुननोबो नोंथाङा खिन्थानानै होब्लानो जाबाय। आं नोंथांखौ खावलायाखै आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै होनो। नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामो खालामा नोंथांनि गोसो। नाथाय जुदि नोंथाङा बेफोर बाथ्राफोरखौ मिथिनानै सिरि थायोबा नोंथांनियावल' थायोबा बेबो गोरोन्थि जागोन। दा जिहेतु नोंथांमोना बेखौ दा मिथिबाय अदेबानि गोसोआव फैयाखैमोन गोसोआव फैबायब्ला नोंथांमोना बेखौ नोंनि खाथियाव थानाय सुबुंनो गुबुन सासे सोरबानो नोंथाङा बेखौ खिन्थानांगोन जाहाथे बियो स्टप जायो बेफोरबायदि गारनाया स्टप जायो बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाहैबाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोन्थों।